Cek satu berapa? Apa? Kau pidin sere apa? Kau pidin? Nalang pidin ayu macam plastik lah yang pidin le. Dirsonya plastik lah lain de nalang ne. Hayan, hai. Nalang pidin apa? Ele nak set tu tu pidin. Jangan thay share benda baik. Ni gak nak kita tunggu ada. Masih mau kuken apa? Nah, ini sini nak itu jadi dulu bukan kan? Ini jadi mas. Bayar labzat naja sensor. जोङो नालांनो फैदों जोंहा दुब्लिनि फख्रिखौ सारबाय नालाय ओमफ्राय देग्लाय बारा ना गैया आरो नायालाय फिसा फिसाया दङ इदि नै ना फिथिख्रि ना मावा ओमफ्राय ना गिदिर गैया आरो बोसोरै आङो बे फख्रिखौ सारबा भिडिअ लाबोयोमोन नालाय बेनिखायनो देग्लायबो एसे भिडिअ लानाय जाबाय आरो ना हमग्राफोरा हौवासा गोजा देग्लाय ओमफ्राय दा उनावहाय हिनजावफोर हमफायगोन ना हमफायला मिन्थिया आरो हौवासाफोरनियानो स्र' जायो हिनजावफोरा आरो बारा सोलाबखायाना न'नि खामानि मा खामानि सानबा गुसुंफोराव ओमफ्राय बेखौ जानो आन्था लांफायग्रोबाय आरो ओमफ्राय दा उनावहाय हमबाय थानायखौ रानगोन दा उनावहाय बेसे गोलैगोन मिन्थिला बेखौ दा उनावहाय देखायनोसै आरो थ' सोनाथ' थांसैथ' मैगं जाननानै गारबोदो मैगंफोरा मोननानैसो थालायलायबाय नामाथाय फायदो गोलैगोलै अराखै मोजां जाबाय Ma produk? Gusung produk nama. Gusung produk. Nay. Na sarnaयनिया जोंहा ना देग्लाय नाया खम नालाय बेखिनिल' आरो ना फिसा-फिसाया ओमफ्राय ना गोरिमानिसो सोमनानै दोनदों बेनिफ्राय गैला जेबो ना बेखौ फोरानदों नालाय सान्दुं गैला बेयावहाय बै लाना थांसै आइदै मा नांबायथिं खोजिमाया नै सेस बेयाव मानो लामना लानाय बोखारबानो खारो थांफानोसै आइजों अने गोलैगोन नाया ना नाया गोलैगोन नेट होबासो थागोन दा नेट होबासो एखा जाथ'दों रानबावनांगोन ना एसे रानहोबाव आखाइजोंलाय बोखाजागोन नों बखनसैसो होनबा आंनिफ्राय गुवार खालामना हो गुवार खालामोलै ओइ जाया अनगोन बेसर लामदो नै जोंहा थाव फेरेदनो बेसर लामदो ओइ जाया बेखौ आरे थि हानलाय फेरेद दे हान हेलो हान अनो जाया जाना
Này jangan horek mal fai deng horek mal second hand dress baino baso जोंहा मुटा एकदम गस्लाफोरखौनो लंपेन्टफोरखौनो गैला होननानै बुंबाय थायो मा सुना माखो इखो आया मादि दै जानो नै आफाखौ नाहरलाय हनै जोंहा मुटा गस्लाफोरबो लंपेन्टफोरबो गैला होननानै बुंबाय थायो आरो बैयाव दाबसे दोनना लानानै ओमफ्राय आङो दिनै दिहुनजोबनानै होबायलाय माथो मेरला गस्ला मेरला लंपेन्ट दे माखो नांगौ माखो नाङा बासिनानै लादो होननानै दिहुनजोबनानै होबाय आरोना बैयाव दाबसे दोनना लानानै नागिरनानै मोनाखैमोन ओमफ्राय नै दा बासिगासिनो ओमफ्राय जिरसनायाबो नै ओंख्लायनोसैनो बाजालानो रसना र मैनो र दे सना दे बासिबाबो हागवाखै माखौ गानगोन माखौ गारगोन जालागासिनो आरो दे जानायखौल' लाखिदो जायिखौ गारनोसै नै दानाबा जिरसनायाबो बियो जानाय बै बाल्थिंनिया जानाय ओमफ्राय नै बेयावहाय बासिगासिनो जायिखौ सावस्रांजोबनोसै नाङिफोरखौ लाखिजोबा गुरलायसो जालाजोबो नालाय बेनिखायनो सावस्रांजोबनोसै आरो ओमफ्राय नै इथिंजाय खायसे लामनानै होबाय जिरिसना हाय हेलौ हाय होनदो दे बाबा जिरसना हाय होनदो हाय नै जा हाबा जानो थांसै होनदो दे माबाखौ गस्लाखौ सिङाव दोनहैदो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जिरिसना ओमफ्राय नै दायो जोङो हाबा जानो थांनो ओंखारदों माबायावहाय दैफां गांगमाखायाव जोंहा बिबोनांनि बिहावनि फंबायनि फिसालानि हाबा आरो ओमफ्रायो लाबोगोन ना हरगोनलाय लाबोगोन फिसालानि हाबायालाय आरो आंनाबो जालायलाङाखैसो ओमफ्राय जोङो थांनो ओंखारबाय हाबायावहाय जोङो जाहा जिरिसना बिफा ओमफ्राय आं जों साथामल'सो थांगोन ओमफ्राय जों थांथ'थ'नो एसे मेम'रि दोनथ'थ'आ ब्लग भिडिअ बानायलांसै न जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै दिनैसो आङो फार्स्ट टाइम बिबार ब्रेन्डनि दख'ना गानदों आरोना मालायफोरा गानखांजोबनायनि उनाव दिनैसो फार्स्ट बायना दोननायालाय बोसोरसे जाबायमोन नाथायबा गाननाय जायाखैमोन ओमफ्राय दिनैसो फार्स्ट आरो ओमफ्राय नै ब्लाउसआबो गोदान आरो जोंहा बिनानाव सुनाय नै सोरबाफोर बेबायदि ब्लाउस गाननो लुगैदोंब्ला नोंथांमोना अर्डार खालामबा मोनगोन आरोना जोंहा बिनानावनियावहाय ओमफ्राय जोंफोरनियाव बुंहरबाबो जों खिथानानै होनो हागोन आरो ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै हाबायावहाय मा मोनजायो मा मोनजाया नायलांबाय थादो न थावदो बिदिबालाय होन थावदो जों हाबा जानो थांनाया दाबो सहैयाखै दासो रौता मोनदों रौता टाउन मोनबाय आरोना रौता टाउनखौनि एसे भिडिअ लालायबाय रौता टाउन बारब्लासो दैफां मोनगोन ना दैफां मोनबासो गांगमाखा मोनगोन गांगमाखायाव आरोना जों हाबा जाहैगोन ना नै मोजां गस्ला फानसोदो क्रिसमासनि गस्लाखौलाय मानो गानखो नै जों फैयै मोनफैबाय गांगमाखा गामियावहाय ओमफ्राय दायो जों हाबाथिलियाव थांथ'वाखै आरो नैबे न'आ मथुनि बिनानाव आंनि बिबोनां मोनहानि न' आरोना नै बिस्रानावहाय जोङो दायो हाबदों न'निफ्राय गाइखेर हरदोंमोन नालाय बेखौनो होलांनो हाबदों आरो ओमफ्राय इसोर दा थांखागोन नालाय हाबायावहाय ओमफ्राय जयैनो थांसिगोन दायो साहा लोंगोन मुथुआ आंथ' साहा लोंला नालाय मुथुआनो साहा लोंसिगोन आरो ओमफ्राय साहा लोंखांनानै हाबायावहाय थांसै ओमफ्राय जामुदा एकदम मोलेले जादों आरोना नै लोमजां मोनदों मोलेले जादों जिरसनिया नै मेथाइ जानो बिगासिनो जागोन सना नों जागोन टाटा जागोन आबुनगोन आयो सना मैला आबुननो दे बिसिना रन्जित गोजाखै नोङो मा गेलेदो नोंलाय हा मा गेम लोंग्रोनोसै आनैमोनहानि न'आव न जिरिसना आनैमोनहानि न'आव साहा लोंसै न आगैनो मेथाइ मोनसे हरलाय
Agaknya निमकिखौ nimki kuat. Agaknya menseluruh. Coba dulu nak kacau. Nang gua ke di ke. Ai cek terus kana kana dia. Ai cek terus. Oh, malai tiktor dong hono. Cek terus kana kana dia. Hablang. Oke. Go, go. Foto ladeng ro. Pesanan go. होबाय प्लेट होबाय गिलास होबाय ओमफ्राय नेगासिनो आरो मानसिफोरा जमा जाजोबाखैना जाग्राफोरा ओमफ्राय नेथ'दों आरोना नेबाय थानांसिगोन मा मोनजागोन मिथिया ओइ बायदेव बिथिं एसे लेंहर एमान साफा नुदों ओमफ्राय माने साफा नुदों बिसिनिथ' साफा नङामोन मानसिया लाइटजों बाराद्राय साफा नुदों खामला होबा खाथियावनो दङ बानलु गोजांनायनि स्रेम हरना जानोसै ओमफ्राय नै संख्रै बानलु थाब मोनफैबायनो अमा बेदर मोनबाय खाम मोनबाय दालि मोनबाय लाब्रा मोनबाय आसार मोनबाय बानलु मोनबाय संख्रै मोनबाय एसे जानानै देखायनोसै आरो माबायदि Betulannya, bubuk sampai cancel. Kan kuzi tinggal lakukan. नै बिथांमोना जाहैबाय फुंबिलि ओंखाम रानग्रा हानजा रौतानि आरो सोरनोबाफोर हाबा हुखा मिटिंफोराव ओंखाम राननो नांगौ जायोब्ला बेयावहाय कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बेयावहाय कन्टेक्ट खालामब्लानो बिथांमोनखौ मोनगोन आरोना